हेलौ लोगोफोर, आङो दायो दंफैयो साबारियाव हासार होगोन। खरांजों सेहेराया एसे डाउन जानानै थाबाय। अबस्थे दायो अखाबो मोनबाय आरो हासारबो मोनबाय। सेहेरा एसे मोजाङाव फैसिगोन। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। जोबसिगोन न' आरो बे खावसेल'सै न'? सारबायना? मारै नांदों? मोजाङानो। मोजां न'? थांबाथाय गिदिङा नायदो न'? थांबाय थानांगोन ना जों? औ। दे सारबाय था। खरांखाय बारा बोलो होनो हायाखै। खरांखाय आरो बियो अखा गैयाना? अखा गैया। दा अखा मोनबाय। सारनायनि उनाव बिलाइया रोदोमबोला खानो मोनगोन आरो सा बिलाइया हायबासो खानानै फाननो मोनगोन। मोसौ जाहैगोन। बेनिखायनो दा इउरिया सारदों नालाय सामलायबाय ना? मोनबाय। जाग्रायालाय? जाग्राबो जाबाय। नैबे एक्स आर्मि खै बोसोर जाखो? आर्मिनिफ्राय हायनाया? आर्मिनिफ्राय हायनाया? रिटायार जानाया? मा मोनजाखो? पक मोनजादों। औ, हाथायाव गुलि नांनानै?